जों गिबियावनो B+ नि सिम जोंनि खमाबारि प्राइमारि UPPL नि जानानै जोङो साबायखर बावहरदों। लोगोसे बिथां सान्तना दैमारि आरो बिथांनि न'खरनिसिम जोंनि UPPL प्राइमारि खमाबारि प्राइमारिनिफ्राय जोङो जोंनि गोरबोनि गोथार हामग्लायनाय बावहरग्रोबाय। जोङो गोजोननाय मोन्दों प्राइमारि जानानै बिथाङा जोंनि खमाबारि प्राइमारिनि जानानै जोंनि खमाबारि प्राइमारि सिंनिनो बिथाङा सोद्रोमा। बिथाङा थांनाय 27-28आव पान्जाबाव टाइ बक्सिं कम्पिटिसनाव गेलेदोंमोन, बाहागो लादोंमोन आरो बिथाङा देरहानानै सेथि बान्था मोनबोदों। सनानि मेडेल बिथाङा लाना फैनो हादों। बेयाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे जोंनि बिथांनि देरहानाया जोंनि सारा बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै आं सानो। आरो बिथांखौ जोङो बेयाव बरायनो फैनायजों लोगोसे जों बिथांखौ थुलुंगा होदों जे बिथाङा जाहाथे बिदि गोसो होनानै गेलेगोन, आरोबाव नाजागोन। जि फैबाय थानाय गेलेनो दुबाइयाव दंबावो बेयाव जाहाथे बिथाङा आरोबाव देरहासारगोन होननानै जों मिजिंथिदों। लोगोसे जोङो बिथांखौ बे दुबाइयाव जानो थांबाय थानाय कम्पिटिसनाव देरहागोन होननानै आनान गसाइनिसिम जों आर'ज गाबदों। लोगोसे जोङो गथै बर' माहारिफोरा जाहाथे बिथांनि थाखाय आनान गसाइनियाव जाहाथे आर'ज गाबगोन जे फैबाय थानाय दुबाइयाव गेलेनो गोनाङाव जाहाथे बिथाङा देरहायो। आं बेखौनो खावलायदों। धन्यबाद। खमाबारि UPPL प्राइमारिनिफ्राय साबायखर थाबाय। फैनाय बेसांखिनि जोंनि न'खराव नुजाफैबाय बेखौ धन्यबाद होयो। आरो जेसां हायो न'नियाबो एसेबाबो सिन्था खालामनोसै आरो फिसालायाबो जेसांखिनि खस्थ' खालामनानै न'खरावनो बेबस्था लानानै हायो हाया नाजाहैग्रोदो। बिनि उनावहा मालाय बयबो फैनानै सापर्ट खालामफैनो हागौ, नों नाजाग्रोल'दो होननानै बुंबाय। ओमफ्राय बुंबाय दे आं थांनानै फैगोन, हायोबाथ' हाबाय, हायाबाथ' आरो मा खालामनो, जिखुनु थांनानै फैनोसै होननानै बेसांखिनिखौ बुंबाय आरो। ओमफ्राय दा थांनायनि बेबस्थाखौथ' बे लाफिनखादों। आं ओंखायनो आं प्राइमारि UPPLनिफ्राय आरो आं नाजाबावदों जेखिनि हायो सापर्टआव जोंदों बिमा बिफाजों लोगोसे बेसांखिनि फैनो हादोंब्ला आरो एसे आवगायनानै थांनो हानाय बायदि एसे राहाय होदो। आरो बिटिआर सरकाराबो अननानै एसे नाहरथारनांगोन। नाहरनायनि गेजेरावसो जोंबो बोलो होनानै खौसेयाव जों फिसालाखौ बेसांखिनि दुबाइयाव जों हरनो थाखाय जों सेस्था खालामथारगोन आरो हरथारनांगोन आरो नाजाथारनांगोन। रायजो राजा आरो UPPL हान्जायाबो आरो प्रमद बर'मोनाबो गासैबो मथथे नाजाथारनांगोन। आं फिसालाखौ भाग्यआव दङबा माने जोनोम होनो इस्सा दङ आरो आङो मोनसेबाबो बिद्दा लानानै नोंहा बे खेलायावनो नोङो नाजादो होननानै आङो बेखौ बुजायनानै आं थिनहरनाय जाबाय। न'खरावनो बेबस्था खालामनानै बे खोनसेखौ बेसांखिनि बुंनानै हारिनि थाखायबो आरो समाजनि थाखायबो नाम लाबोनो हायो जाहाथे बेसांखिनि बुंनानै आं धन्यबाद होबाय।